खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिखां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफानाव ओंखारदों साख्रि 12,000 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव जाय बिथांमोना रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नंगौ बे समाव रेलवे बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना ला रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया 14 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 13 अक्ट'बर 18 बैसोनिफ्राय 36 बोसोर बैसोनि गेजेरनि बिनायसाफ्रा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट टाइपिस्ट सिनियर क्लार्क टाइपिस्ट आरो जुनियर क्लार्कनि मासिनि थाखाय लांदां जानानै दं आरो आर'ज गाबनायनि मुसला 500 रां आरो SC ST सुबुंफोरनि थाखाय मासुला 250 रां नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय रेलवे बिफाननि मावख'आरि थावनियाव मोननो हागोन खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिखां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफानाव ओंखारदों साख्रि 12,000 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव जाय बिथांमोना रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नंगौ बे समाव रेलवे बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना ला रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया 14 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 13 अक्ट'बर 18 बैसोनिफ्राय 36 बोसोर बैसोनि गेजेरनि बिनायसाफ्रा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट टाइपिस्ट सिनियर क्लार्क टाइपिस्ट आरो जुनियर क्लार्कनि मासिनि थाखाय लांदां जानानै दं आरो आर'ज गाबनायनि मुसला 500 रां आरो SC ST सुबुंफोरनि थाखाय मासुला 250 रां नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय रेलवे बिफाननि मावख'आरि थावनियाव मोननो हागोन खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिखां ब्रह्म लाख लाख साख्रि नागिरग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां रेल बिफानाव ओंखारदों साख्रि 12,000 मासिया लांदां जानानै दं रेल बिफानाव जाय बिथांमोना रेल बिफानाव साख्रि मावनो गोसो बैसोर बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नंगौ बे समाव रेलवे बिफाना मोनसे फोसावथाय फोसावदों नोंथाङा नोंथांनि डकुमेन्ट्सफोरखौ थियारि खालामना ला रेलवे बिफाननि साख्रिनि आर'जलाइ गाबनाय बिखान्थिया 14 सेप्तेम्बरनिफ्राय जागायगोन आरो आर'ज गाबनायनि जोबथा समा 13 अक्ट'बर 18 बैसोनिफ्राय 36 बोसोर बैसोनि गेजेरनि बिनायसाफ्रा बे साख्रिनि थाखाय आर'ज गाबनो हागोन टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार जुनियर एकाउन्ट एसिस्टेन्ट टाइपिस्ट सिनियर क्लार्क टाइपिस्ट आरो जुनियर क्लार्कनि मासिनि थाखाय लांदां जानानै दं आरो आर'ज गाबनायनि मुसला 500 रां आरो SC ST सुबुंफोरनि थाखाय मासुला 250 रां नोंथाङा गुवारै मिथिनो थाखाय रेलवे बिफाननि मावख'आरि थावनियाव मोननो हागोन